हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैहाय आंनि फिसाजोनि पार्सेल सफैदों आरोना मिश'निफ्राय। ओमफ्राय दा बेखौनो बियो आनबक्सिं खालामगासिनो नोंथांमोननि सिगाङावहाय। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामसै आरोना। बेनि प्राइसआ 299मोन। दा बे बेखेवगासिनो, बेखेवखांबाय आरोना। नै दा बे लानाय नायबाय आरोना, मोदोमाव गावखौ माबायदि नुयो, जि मोजां मोनखाबाय आरोना। बे नै गाननाय नायबावबायसो। ओमफ्राय नैबे मोननैमोन आरोना खेबसेनो, दामाबो बांद्राय नङामोन, दामनि हिसाबै थिग थागोन आरोना। ओमफ्राय थिगसे फट' खेबजाबाय। नै आं सान्दुङाव थर्सआव फोरानदोंमोन, बेहायनो बियो उन्दुलाबायनानै फट' खेबजाबाय आरोना। जि खुसि मोनबाय मानसिया, माने बे गस्लाखौ बेयो फसन्द खालायखादोंमोन आरोना। ओमफ्राय थिगसे मोजां मोनबाय बियो, मिनिलागासिनो भिडिअ लानायाव। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै, मामिनि गस्लाखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंसोरबो अर्डार खालामनानै लानो हागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।